थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय र' दाक्तिल' गमरै खांथों जोंनो थोंगै दांनाय र' लफानि सोरां मोलांथों जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय जेदो फानि दालाल र' वानसुगना रोंया देनि र' जेदो फानि दालाल र' लाजिना रोंया देनि र' जेदो फानि दालाल र' वानसुगना रोंया देनि र' जेदो फानि दालाल र' लाजिना रोंया देनि र' हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि जातंमानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि असक जातंमानि जोंनि बुबा गोरानि मोखै आवता थोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय र' दाक्तिल' गमरै खांथों जोंनो थोंगै दांनाय र' लफानि सोरां मोलांथों जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय लोकसभानि कैंडिडेट बो साखलाय जाखा नंनि वाइट टेप बम हायके सामं खायो बम हायके चुबा तु रक खायो हम हेर नायदि जों वाइट टेप जों सिक्लारक सब समय बुबाग्रा लगे दङ जों बुबाग्रा जे सावमनो जों खाय दङ पुइलेन सिनि दाबो जे बुबाग्रा सानाय अमनो जों खायथानाय बिन लगी याक बयाके जों ग्रुप दि बनो फान्दै थानाय बुबाग्रा बम हाय माने बम हाय मारि बाय कप्लाय खायो सिनि दाबो पासाने कैंडिडेट ये डिक्लेयरिंग का प्रमोटर बाय कैंडिडेट दाबो जों जे बुबाग्रा सानाय बिन लग नायदों